रायजो राजा नोंथांमोन राजखान्थियाव इउपिपिएल दोलोआ जेरैबायदि समाजनि खामानि मावनो थाखाय रायजोनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय ओनसोलनि जौगानायनि खामानि थाखाय जेरैबायदि गुवार आरो गोथौ मिशन आरो भिजन थांखि बिथांखिफोर दं नाथाय रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ दोलोआव बेफोरबायदि गुवार आरो गोथौ बिदि मिशन भिजन थांखि बिथांखि गैया रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ दोलोआव बेबायदि गैया दङ नाथाय जेरैबायदि इउपिपिएलनाव दङ जेरैबायदि इउपिपिएल दोलोनाव दङ बेसेबां बिपिएफ दोलोनाव बेबायदि मिशन भिजन थांखि बिथांखिफोर गैया रायजो राजा नोंथांमोन रुजुनायाव 100आव बिपिएफ पार्टियाव 20%सो थानो हागौ बेबायदि मिशन भिजनफोरा रायजो राजा नोंथांमोन नाथाय इउपिपिएल दोलोआव 100आव 80% समाजनि खामानि मावनो थाखाय रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय गोबां मिशन आरो भिजन थांखि बिथांखिफोर दं रायजो राजा नोंथांमोन थ' जोङो दिनै नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो दं आङो एसे सिगाङाव मोनसे भिडिअ नुदों रायजो राजा नोंथांमोन खोब इन्टारेस्टिं जाय पार्टिया जेरैबायदि समाजनि रायजो राजाफोरखौ थगायो गामिनि रायजो राजाफोरखौ थगायो भटार्सफोरखौ जेरैबायदि थगायो थिग बेबायदिनो मुं मोनो रायजो राजा नोंथांमोन मानोना बेयाव मोनसे स्ल'गान खोनाना मोनदों आङो बिपिएफ माने मा स्किम दानग्रा बिपिएफ माने मा अरुनदय दानग्रा थिग बेबायदिनो जेरै खामानि बेबायदिनो मुं मोननायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन थ' बेयाव जोङो नुनो मोनबाय रायजो राजा नोंथांमोन मानोना बिपिएफ पार्टिया बर्थमान प्रेजेन्ट माने एनडिएजों एलायन्स दं एनडिए माने रायजो राजा नोंथांमोन बिजेपिजों एलायन्सआव सरकार सोलिगासिनो दं आरो बिजेपिया जा बुङो हाग्रामा महिलारि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौनो मानिनानै लानो गोनां मानोना बिजेपिया मोनब्रै सिट हगारना होननानै बुंनाय लोगो लोगो मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया दिनै मोनब्रै सिटखौ बिजेपिनो हगारनानै होनांगौ जाबाय थ' बेयाव बर'फोरनि गोबां खहा रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोना नुनो मोनबाय दा नोंथांमोना बिपिएफ पार्टिया जुदि 15थायाव 11थायाव गेलेगोनब्लाबो दिनै नुनो मोनबाय ओरैबायदि माने बिटिसिआव जाय मानसिया भटार लिस्टआनो गैया बिटिसिआव जाय मानसिया जेबो कन्ट्रिबिउसन गैया 2003 मायथाइनि एकर्ड 2020 मायथाइनि एकर्डजों जेबो सोमोन्दो गैया रायजो राजा नोंथांमोन थिग बेफोरबायदि मानसिखौ दिनै एमएलए बिसायख'थियाव टिकेट होदों रायजो राजा नोंथांमोन जायनि मुङानो जादों रुपाम रय राजबंशी मानसि बे मानसिखौ दिनै बे मानसिनि सायाव दिनै गोबां एलिगेसन फैदों आरो बेखौ माने गोबां मानसिफ्रानो अजद होदों अजद दैखांदों थ' बियो रोखा जादों दिनै बिपिएफ दोलोआ एनडिएजों थानानै गावनि बे बड'लेण्डखौ बे बिटिसिखौ भारतनि कनस्टिटिउसननि सिङाव थानाय 6 सिडिउल अट'नमास काउन्सिल बर' अट'नमास काउन्सिल गोबां बर'नि जोहोलावजोफोरनि मुंख्लंफोरनि बिनिमय थैनि बिनिमयआव मोननायखौ दिनै बिथाङा बावगारबाय दिनै जुदि एनडिएजों एलायन्स जानानै जुदि बिजेपियानो जुदि देरहालांजोबोब्ला दिनै बैसोरो बिजेपिनिसो खामानि मावगोन रायजो राजा नोंथांमोन बेयाव जोंनि बर'नि जिथुनाखि मोनथाय बर'नि राइट्स बेयाव जोंहा खहा जागोन जोंनि पलिटिकेल राइट जोंनि राजखान्थियारि मोनथाय जाय मोनथायखौ जोङो गोबां दावहा नांनानै 27 बोसोर 28 बोसोर हाथियार लानानै हाग्रायाव बिग्रायनायनि उनाव जिउ दान होनायनि उनाव जाय मोनदों बिनि जेबो बेसेन थानाय नङा रायजो राजा नोंथांमोन मानोना
मानोना दिनै एम एल ए 15टा एम एल ए जि जायगायाव जोङो बर'फोरनि थाखाय मोनसे समाव 10टा दंमोन। 2020 मायथाइयाव जेब्ला बिटिआर रेकर्ड जानाय लोगो लोगो मोनबा सिट बारायबाय रायजो राजा नोंथांमोन। मोनबा सिट बारायनायजों 15टा लेजिस्लेटिभ एसेम्बलि जायखौ जों बुंदों माने एम.एल.ए सिट 15टा माने बर'फोरनि थाखाय ट्राइबेलफोरनि थाखाय जोङो एक्सट्रा मोननो हादों रायजो राजा नोंथांमोन सुबिदा मोननो हादों। थ' बेयाव जोंनि बर'फ्रानो एन्जय खालामनांगौ, जोंनि बर'फ्रानो केन्डिडेट जानांगौ, जोंनि मानसिफ्रानो केन्डिडेट जानांगौ आरो बेयाव देरहानानै एन्जय खालामनांगौ। रायजो राजा नोंथांमोन सुबिदाफोरखौ जोङो लाबोनांगौ। दा बेयाव जुदि नोंथांमोना नुनो मोनबाय बेयाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया दिनै जाय मानसिखौ माने टिकेट होथावना नङा बे मानसिखौ होनानै गोबां खहा खालामनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। थिग बेबायदिनो दा जोङो खोनानो मोनबाय, दा जोङो रायखांनो गोनां जोंहा 3 नं क'क्राझार जिथुनाखि लरेन्स इस्लारिनि जायगायाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गावनि बिसि सेवलिखौ बेयाव कन्टेस्ट खालामनो थाखाय एम.एल.ए फाथिदों, एम.एल.ए बानायदों बा टिकेट होदों। दा बेयाव जों खोनानानै मोनबाय रायजो राजाफ्रा गोबां बुंदों, रायजो राजाफ्रा गोबां फोरमायदों। मानोना दा जोङो बुंनो थाङोब्ला जोङो सैथोखौ बुंनो थाङोब्ला सेवलि महिलारिया टिकेट मोनथ'वामोन आरो टिकेट मोननायनि बेहा जयगथा गैयामोन, एम.एल.ए जानायनि बेनाव जयगथा गैयामोन, जायनि जाहोनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया CEM जे चिफ जानायनि जाहोनाव बिथाङा गोरलैयैनो टिकेट मोननो हादों, गोरलैयैनो एम.एल.ए दारायनो हादों रायजो राजा नोंथांमोन। आरो बियो सासे हिन्जाव मानसि, आइजो मानसि। दिनै बियो मानगोनां लरेन्स इस्लारिया जेरैबायदि आसाम एसेम्बलिनिफ्राय जेरैबायदि आसनि लाबोनांगौ, जेरैबायदि जौगानायनि माखासे आसनिफोरखौ लाबोनांगौ, नाथाय बे आइजो मानसिया मानाव गेदेर लरेन्स इस्लारि बायदि बे आइजोआ माब्लाबो हाया रायजो राजा नोंथांमोन, समानै लाबोनो हाया। आरो बे मानसिया गोदान, एक्सपिरियेन्स गैया, अबिगथा गैया। थ' बिनिखायनो रायजो राजाफोरा बे मानसिनो भट होआ, सेवलि महिलारिनो भट होआ, बे बाथ्राखौ गोबां बुंसोलायनायखौ जों खोनादों। आरो रायजो राजाफोरा जा थांखि लादों, जा सानदों बियो सैथोखौनो सानदों, थिगानो सानदों। मानोना दिनैनि दिनाव सेवलि महिलारिया जुदि एम.एल.ए जानाय लोगो लोगो बिनि खाथियाव रावबो थांनानै नोंथांमोना आसनि लाबोनो हानाय नङा, बेबो रोखा। बेनिखायनो नोंथांमोना जायगानि मानगोनां लरेन्स इस्लारि बिथांखौ नोंथांमोना देरहा होनानै लायोबा नोंथांमोननि थाखाय गोबां सुबिदा जागोन। गोजोन्थों।